Amsogo joto lukurokno tini ojrawo जों फाइसक पाइजा थुमकामी ओ थुमकामी ओंखा ओमपी actually 41 constituency ni bisingo nakalayo जोंनिया हर सानजा सयता हाइनि बिसिङाव मोनतां जे बेरायखिरि आ कामी वो जोंसिनि मालखुंरक बाय फायै आरोनि सिमि लामरिमानि यागोल जोंङो फाइसक पाइखा दामनै हाइनि यागोल ओ थुमकामी आसुके मनाक हापं हाताय हिमां वाइसाबा तला नखारो वाइसाबा कुचुकासाव आबाइकेनो जों थुमकामी फाइसक पाइखा फाइदि लामरलायानो थांलायानो तिप्रासक बाइके आरो लांमा कथां तंना बागै ओ बलंनि चामुं नंमुंबाय कतर कामी ओ तंथाय जाथाय अभाब करै हेकबा बियाल करै तंनाय रक बाय ब्रक बाइके कागै तंगिमांखा बाइके रो संसार खाय तंखा बाइके नखुं खाका बाइके ब्रक अरनि टबाक लायका ओ वातै नक बारो ब्रनि नखुक बमुतै लुंखांके बमुतै आबदि रक न फुंना बागै जों तिनरो हिमै फाइसक पाइजाक आंखाय तो बेलायखनो लेंसुका आसक yakung roglo salia wanai tongmani bithi borai butui phaijak bora bom haike tongkha bonaina bagai belai khana kha khamka charaifrun jimi oro khanai phaimani o kamini koktoma rokno jora wang kaisa kunai news channel eba social media rok bunukha khoroksa khorognai takhuk rogoro phaithang kasin tiprasor rokno kha kotor maiganang hamjagi tongnai rok abai keno tini ang phung bacha kheno nugui belai khani imango ma berai ma hayong khabo mane horoto oro chung pherang bu koroi oro bithi borai bu koroi oro nang mungsa chukni saka pati mongi thangka ke mungsa sepsap koroi ke oro langma chonani ne belai khano sampa hni mano belai khano laite te hni mano chini langma asuk chati haino hni mano belai khano wana ma singsa huk chamang kami kinar ni phaite bolong kuthu go phaisok paikya abai khano phungai sirang ba chakhenu gi makha oro yagra yaksi buskang uklok wana ma singsa kaisa ani le nana dadu song bolong age sono serai fruit lang mani om hai gaireng rok जों हाइनो ओ खामबार मानिता बागान रगोसि तंग तांजाक के बरला अरसि थुइजाय तंखाङामन बगे बेलाय खानो म खा कामफानो फुनुगै माया जेवरो फाइजाक जे एक्सपीरियंस मानजाक बरक साइमानो बसक टाइम नां बाहायके हिमका जे फाया कुरगु फाइनाय फायदि नरक बाहाय नरनि एक्सपीरियंस नादि बरक बाहायके सालब्रुम अर चबा खलाय तं चाया नंया कारै तिनि फुङां आइचु बासामनि यागुलनो अरनि हिसांनै खरकसा ताखुक तै बुखुक बरक तैदु हातिओ थांनानै बागै लामरलायनानै चेंमानि आं बरकनो मालाय द्रुप अंग्रखा सिङिने मानि ताखुकनो बसाओ हातिओ थांनाय ब हातिओ तैदुओ अरनि अंया हम्पानो 6-7 किलोमीटर आबो ताबो फानो बरक सगैया खौ आं साइमानो हिंगांके बरक आसके फुंनाय खेनो अरनि नंखारना नां हाति रग थांनानै तामहनके लांमाव कमांमा मानि नांमानि खुंनै आमुति रगनो हातिओ थांयांके जों माया इंके बरगरो तामनि बागै सकपाइका पुइला बाहायका सकपाइका बिसि बसक अंखा ओ कामिरक बसक कचाम बसक कताल ताइ खरक बसक काय बसक नखुंरक तंख अर लुकुरक बसक तंग बो बाहायके तंग अमति रगनो चेरि फुंना बागै नरनि बसकां जों नजराव फाइसक पाइजाक ना कारसानो नरनि थानि जरा केसेपनि बागै आं बेलायखन दय कक साइमा तंखा खरां द भइस चेनेल नरकनो आं अजराव लामसगु ताइ नरक नुगै तंग आनि मांखलि फाइदि हिंका खरंनि चाक्रा ताखुक अकरा ओ कामिनिनो बरक बाय आं कक सालाय नायने बरकनि बिसिङो चाट्यकनाय अरनि बखा तामो दुइतong तामो कक पिरना मुसुंखा तामो खनारना मुसुंखा हास्तेनि लुकुरकनो नरक अमहायकनो चयाव नाय तंग चिनि लगे फाइदि लामसगु ताखुकनो खरां द भइस चेनेल आंखे कि खाक्सा हानाव फाइमो मेडिया रनो पुइला सकां लुकुरकनो सि साइखनाय गदे बिसि बसक रकम खनावर तंगमनि रो 2002 सिनियो चुंगरो पारा खाफायाना कामी कताल खालायका ना कामी कताल के आफरो पुइला नरक ओ कामी खाफरो खरक बसक लुकुरक फाइमनि यागुलो नरक अर कामी कताल खालायका साइदमानो रो फाइमो चुं परिवार ना नखुं खुंसक फाइका पुइला फाइनाय एमले 16-17 परिवार दंरो फास्टियो नखुं खाफायनाय सिकला कायजा ताइ उमर चाक्रा रो बेबाक दलै चाबै नरक 17 जन 20 जन हाइनि बिसिङो फाइलेखा परिवार 16-17 परिवार कावरो अंके बुरा रो बक्सा तो फेमिली काइसावो कुनै थैपाया आइनि आयं समबु थैपाया आइनि मामा समबु थैपाया नारो रजागो नों फाइनान्स कां ओ कामियो फाइनान्स कांनि उमर बसो गंखाना आइनि अमरो फाइनान्स ओ 22 बोसोर रंनाय नों फाइपरो नों कर कायजा खा काया नि नखुं खरकसो बरक तंग आइन
no khongo chung charjana chirai mak tham ang chung khun nini sinimung tako ang lom sato o kamio tabu no khungkhung suk tong tabule pas poribar na emle soi poribar na bungto thang ho bini bo phasum jaga o senani hiye tai bo khorop su tong khunaro emle chirai bekhna benke emle 18 19 জন আর লেকানাই जों खोनाय मान खाहारनि बरलक तै दुहा तिरग थाङो नि साव बिथि बोराय रक मान थगि आरो जों फेरं रक कब कबै दे पक्तमा कबै न अबले चिन फ्रां बुक्रै जुं कारेन्ट पाइयाफोन न चिनि एमएलए सोनो न चिनि एक्चुअली नि एमपीनि चिनि सार पाथाला सोनो बसा जों न सुलार मुहारि रिस्ति तुरुक तुरुक जों तै किसा yang तै केसा थाया थांलाय दं आचु फादि yang फादि चिनहरो खरकसा आता ताया चुबाय जों कक सालायनाय बिसि आं जरानाय या किसिसा जरानि बिसि नरंनो सानानि बरंनि खानि कक कारेवै खनारनि चाटिवै दङ चिनि जराबो बेलाय केसे आता नरंनि अब तामो अनक अम तामो ब्लायबाय तांजा किसा वाबलायबाय नक तांमानि सालबसुक रक नां बबा एमले नांनाय 2 मास रौ नां खरक बुसुक रक नां वाबलाय थुमनानि के न उचिकन सामफसे एमले 10 15 जना नां वाबलाय तामनि बागै ना खर सनरक मान थगया सनकुरै र नरक सालबम ब्रम बाहायके तांलाय तैलाय चालाय र तामो खलाय चालाय ओके आरो कष्ट मस्त के न मा चालायो बोले तामो सामुं रक खलायलाय मुंसा सामुकुरै ताबु हुनि किचिन बा हु हपाय माने सामुसि कुरै हुक खलायता हुक खलायो इनके हुक न कारै न रक्ताय मुंसास काम रक तो दमान और केबुनि थानि जावाल खिलिनानि रक अब तो माइया जों थां के माइयो आबले अनक हुक रक तांलाय मन नरक रां पैसा बाय जनो वासे जावाल खिलाय दो तांलाय एबा रां बाय दो या गु खिलाय तां हबो या रां नाङि नङा न र हंके खाना नों बिना र आबो हायनो आता मिया हायकबा आबन सिकां नरक जनो ककदुनि बिसिं तैखन नरकनि तमं सामुन नायने सिकां फुंनि हंकांके नरक नर बिथि बराय हामिया सायाव खांके आबरंनि सेप सापके बियां तैमान कतै दुदै न माइयो अब ओ को आसाराव डाक्टरनि कायसा तुङे दे पानसे ओ कब्राव ब्रो न बिथि साइमबु समय मते रिया ब्रो अनजा सि माइयो अब जुं साइमालाव आचो yang फाइग्रा दिकिसा नों कक सालायनि बागै बाहाय दं आचो आके आर न मा तंग जा हो ओ सुले त्रे बो थांग थाइ क्रुइ खाइ के हिं थाइ बुकुइ का का ओ कामिनि जतन से चाका साबो नों दे ताबो आं नो त्रे क्रुइ खाले निनि सिनिमुं किसारि गादि लुकुरक न हे निनि सिनिमुं साइखने गादि निनि मुं पत माउ पियाले संजय रियां ओ कामि नों पुइला कामि खापुर तंग दे तंग पुइला और फाइनान्स कांगबो कामियो तंगमानि न बाताबो तुङ बातानि दर फाइ तायो कामिनि नखारि थांनारो द वानसक लाइ तंग वानसक लाइ तंग ब्राबो फाइसाना निहि आबो न ब्राबो सालाइ तंग नरक ओ कामिनि द थांना हनि तंग एबा बरक दरनि बर फाइना हिसाब ब्राव और फेरगै फाइपिनाय फेरगै फाइना और तङै हातिरग थांनानि सेप साप आसक हाकसालमा नरकनि बागै केबें मुं फाइग्लाक दा आबो तो केबे मुकिसा मिसाले फाइयो अपन कष्ट मस्त आइ मा तंलाइसिने हाना पजा हिलिक तै बाहाय के नरक पजा हिलिक तै दमान माइरं माइखा फालै दमान तुबि दमान अब तो बुनाय खते बुनाय अब किसा मिसा कष्ट नाइन जेरबो तो खं सिनाय अब माइरंबा और कबंमा थाइपं थाइचो थाइलिक मुखा अबरक नरक फालै दमान फालमान न मल लाङि द फाल नरक तिना माइयो आबले सुग्रक मान तांसानि 500 र 600 र ताबुके माइना किता ओके आसक लामा हाकसाल दैदु हातिव थां नरक आफुरु नरक वाइ सुग्रक लेंला पजाना बालै पजा हवे वाइ एमले 3-4 बाराव लेइमाला लाइना हबो जों तो मिया हर फाइगा सानजा जरा 6टा फासिंग मोनतां फासिं ति लामर लाई लाहार आसके न हाकसालखा हेंकांके नरके यां तामनि बागै थांया यां दा हाकसा सामपा कुकमा खलाय यां सामपाबो दैदुओ यां तेलामरा अंखे को मोनतां से 100 तेगा गाड़ी भाड़ा ब्राव चिनके बाताम जरावो 40 तेगा लुकुरकनि थाने नाकार बुसानो ताम हेंके जरा बेलाय के सेपचिनि बैटर रो बुकरि खा और चार्ज जंगनाय बुकरै सोलार बु चलेया सोलार काइसा ब्रक मसिंगमानाबो पयन करै कक सानानि तो बेलाय खन मुचुंगो चिनि जतने बैटरी करि खा नाकार सानो नरक न चंगमा खांके ताइ वैसा खुनुंगान चातंगनाय असुक जरा नंग सितंग नाय तंगदि चयावै खरां द बॉयज चैनल